खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं ललिता गयारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। क'क्राझार रेल स्टेशनाव कामाख्या आनन्द बिहार एक्सप्रेसआव हरखाबै उखुन्दै खुदों। केन्सार केयार सेन्टारखौ बेखेवनो थाखाय बिटिसि सेक्रेटारियाव जर'खा मेल। गुजरातनि एमएलए जिग्नेश मेवानीखौ बरपेटा पुलिसआ क'क्राझाराव एरेस्ट खालामफिनबावबाय। धुबुरीनि आगमनियाव 8 कुइन्टेल मोसौ बेदरजों लोगोसे सानै हमजादों। सावथाल फरायसा आफादा गिबि मन्थ्रि सोलोंथाइ मन्थ्रि आरो प्रतिबि मासिननि मुसुखा सावदों। मरानाव खारफुनाय गंसे बासआव अर खामदों, हान्थियारिफ्रा खुनुरुखुमै रैखा मोनदों। बिजनीआव पुलिसआ सासे मबाइल सिखावखौ हमदों। नेपालाव भारतनि 4 सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। कामाख्या रेल स्टेशननिफ्राय आनन्द बिहार रेल टार्मिनेलसिम थांनाय कामाख्या आनन्द बिहार एक्सप्रेसआव टेकनिकेल जेंनानि थाखाय हरखाबै इन्जिनाव अर नांना उखुन्दै खुग्लुंनायाव हान्थियारिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिहोदों। अदेबानि उननि समाव रेल बिफाननि इन्जिनियार आरो मेकानिकफोरा निउ बङाइगावनिफ्राय हाखु दाखु फैनानै गासैबो इन्जिनखौ आनजाद खालामखांनायनि उनाव रेलखौ खारहोफिननाय जादों होनना सुलुङाव फोरमायदों। फैगौ 28 एप्रिलाव क'क्राझार जिल्लानि बेसरगावआव गोदानै लुफुंजानाय केन्सार केयार सेन्टारखौ बेखेवहोनो थाखाय समबारखालि बड'फा नोगोरनि बिटिसि सेक्रेटारियाव मोनसे जर'खा मेल जाना थाङो। बे जर'खा मेलखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दैदेनदोंमोन आरो बे केन्सार केयार सेन्टारखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि आखाइजोंनो बेखेवहोनो थाखाय गुवारै सावरायनानै थांखि लानाय जायो होनना मिथिहोदों। बे मेलाव बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा उरुफ दे, सानजा क'क्राझार समिस्थिनि एमएलए लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारी, बिटिसिनि गोजौ सारिनि मावख'गिरिफोर आरो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बरनालि देकामोनहा नुजाथिदों। गुजरात पालनपुरनिफ्राय क'क्राझार जिल्लानि पुलिसआ हमनानै लाबोनायनि सानथाम उनाव एमएलए जिग्नेश मेवानीआ क'क्राझार सिजिएमनिफ्राय जामिनाव गबायमोनब्लाबो नाथाय समबारखालि बरपेटा पुलिसआ क'क्राझाराव आरोबाव एरेस्ट खालामफिनबावबाय। बरपेटा जिल्लानि एएसपि प्रदीप सयकियानि दैदेननायाव एमएलए जिग्नेश मेवानीखौ एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि बरपेटा सदर थानायाव जिग्नेश मेवानीनि हेंथायै भारतारि आयेननि खान्थिनि CRPC नि 294323356354 नि जोहै 812022 नम्बराव केस रेजिस्टार जादोंमोन होनना मिथिहोदों। इस्लाम धोरोमारिफोरनि गोथार इस्टारनि समावनो समबारखालि फुंनि समाव धुबुरीनि आगमनियाव पुलिसआ WB69A 4091 नम्बरनि गंसे टाटा मिनि ट्राकखौ सिग्रोमनानै 8 कुइन्टेल मोसौ बेदरजों लोगोसे सानै हमदों। हमजानाय सानैनि गेजेराव सासेया गौरीपुरनि आइनाल हक आरो गुबुन सासेया सोनाब बंग'नि शाहिदुल हक होननानै सुलुङाव फोरमायदों। आथिखालाव पुलिसआ सानैनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। दुलाराय आसाम सावथाली फरायसा आफाद एबा आसाया समबारखालि चिरां आरो क'क्राझार जिल्लानि दाब दाब जायगायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ आरो WPD मन्थ्रि डक्टर रमेश पेगु आरो आसाम साहा जनगोष्ठी कल्याण परिषदनि मासिगिरि प्रतिबि मासिननि मुसुखा सावना धरना खालामदों। लोगोसे आसाम सरकार हाय हाय, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा हाय हाय, डक्टर रमेश पेगु हाय हाय आरो प्रतिबि मासि हाय हाय होननानै होरसि खावनानै स्ल'गान होदों। मानो होनोब्ला आथिखालाव सावथाल फोलेरा साहा जनगोष्ठी होननानै गावसोरखौ आसामाव सिनायथि होनायखौ बिसोरो बाजानाय मोनदों। भारतनि गुबुन गुबुन रायजोआव जेरै आदिबासि एबा ट्राइबेल होनना गनायथि मोनबोदों, बेबादिनो आथिखालाव आसामावबो ट्राइबेलनि स्टेटास होनांगौ होननानै दाबि खालामदों।
डिब्रुगड़ जिल्लानि मरानाव समबारखालि फुंनि समाव ASTCनि बेन्दोंआव सोलिनाय खारफुनाय AS05 AC 7574 नम्बरनि गंसे बासआव हरखाबै अर खामदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे बासआ फुङावनो डिब्रुगड़निफ्राय जरहाट फारसे थांगासिनो दङमोन। बे समावनो राजा लामा सायावनो गाव हारसिङैनो इन्जिनाव ब्लाव ब्लाव अर जोंदों। अदेबानि गासै सा 28 हान्थियारिफ्रा खुनुरुखुमै ओंखारगनो हादों आरो रावनिबो जिउ खहा जायाखैसै होनना सुलुङाव फोरमायदों। सासे मबाइल सिखावखौ बिजनी पुलिसआ हमदों। समबारखालि बेलासिनि 2 रिंगासो समाव बिजनी रेल स्टेशननि खाथिनि साहा दखानाव मानसि होंगो दोंगोनि सुलु लानानै सासे सिखावआ मबाइलखौ लांखुमाना थाङो। नाथाय सिखावनि बेबादि लांखुमानायखौ गलानि खामानि मावग्रा मावसुमाया नुनानै खाथिनि सुबुंफोरनो मिथिहोना मबाइल लाना थांनाय सिखावखौ हमहैयो। मबाइल सिखावखौ बिजनी 3 नं वार्ड महरीपारानि थागिबि आब्दुल हामिद होनना सिनायथिनाय जादों। दायो मबाइल सिखावखौ बिजनी पुलिसनो गथायबाय। अनजिमा गैयै गारि मटरनि होंगो दोंगो बांनायनि जाउनाव आथिखालाव एक्सिडेन्ट जाना सुबुंफोरनि जिउ गोमानायनि अनजिमायाबो जोबनो गैला। भारतनि सा 5 दावबायारिफ्रा नेपालनि दावबायनो थांनायावनो काठमान्डु फारसे फैबाय थानाय समावनो थांदिङाव लामायाव गंसे पेसेन्जार बासआ उनथिंनिफ्राय फैनानै कारखौ सौख्लायफैना हाखराव गलांहोयो। बे लामा जाब्रथायाव भारतनि सा 4 सुबुंनि जिउ गोमायो आरो सासेया गोब्राब जोखोम जायो। जिउ गोमानाय भारतनि दावबायारि सुबुंफोरनि मुंफोरा फारियै बिमल चन्द्र आकबर, सदिया आकबर, साधना आकबर आरो राकेश आकबर होनना सिनायथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।